Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। सानसुनि ओंखाम संगासिनो, दालि संनो नागिरदों, लाव संबाय, बाबुआ उन्दुगासिनो नै। दालि मोनबाय, दालियाव सजना एसे होदेरदों, लावबो मोनबाय। लाव दालि जायाना बाबाया, ओंखायनो लावखौ बाबानि। ओमफ्राय आङो नैबे दालिखौ बाथोन देनो होनना सोमदों एसे ओरैनो। पुदिना एसे होनोसै, न'आव पुदिना दंना बेखौ खानानै दा। ओमफ्राय दा सबाय बिमाबो एवगासिनो। सानसुनि ओंखाम जानायानो जोंनिया बांसिनानो 1टा 2टा जालायलायो। गोबाव जायो, थाबानो जाया। दाथ' सान गोलावबो जाबावबायसो। नै लाबोबाय पुदिनाखौ। बाराबाबो मोजां मोना आं, माबा कलगेट मोनामनाय मोनो, ओरैनो एसेल' मोदोमनायनि थाखाय। बाबुआ उन्दुनायानो दसेनो सिखारबाय दिनै। गथ'फोरा उन्दुना सिखारबाथाय थाब बेङाना, बाबुआबो बिदिनो माबाबाय थादों दा। बेखौनो माबाबाय थादों बियो। गरम जाहांबाय। आंथ' गरमखौ एसेबो सैज्य हाया, आं गरम बोथोरखौ एसेबो मोजां मोना। आं गोजां बोथोरखौनो जाजाबाय थानो लुबैलायो। गोजां बोथोरानो ओमफ्राय मास मोननैसोल' जायो, खालि डिसेम्बर जानुवारियावल'सो एसे गोजाङोना। ओमफ्राय बिनिफ्राय खालि गरम आंहाथ' गरम बोथोरखौनो माला थाङो मोनो फैबाथाय। सिन्था जाखाबायसो आं गरम बोथोराव मारै थागोन होनना। जोंनियावथ' बांसिन गरम मोनो कवाटाराव। फिसा रुम ना, आरो जोंनिया सिलिंबो गैया, दंमोन बोखारनाय जादों। माथो खालामनो, गोजांनाय गोलोमनायाथ' जाखाबायानो थागोन। आं बुंनायजोंथ' जायालासे थानाय नङाना। बिदिनो थांनांसिगोन आरो। जाखांबाय, लोंखांबाय, बाबुजों दसे गेलेनोसैलाय, खालि बाहेरायावल' गेलेनांगौ। अ सना बाबुआ लोमजादोंमोनसो दाख्लै साननैसोआ, हामनायानो मैया, दाख्लैसो हामदों। आंबो भिडिअखौनो ओमफ्राय नै दिनैसो माबानाय जाबाय। बाबु लोमजानायजों मानायजों जाथाराखैमोन। गथ'फोरा बिदि गेलेनानैनो मालाबा गोलैयो, मालाबा माबा माबि दांलाबायना गस्लाफोराव फुगारना लायो। सानसेयावनो गस्लाफोरखौ खयथा सोलायनांगौ जायो। दाथ' गरम बोथोरबो फैबाय, गोलोमगोन, गोलोमदैजों मैलाजों जाजोबसिगोन। मोसानो थिनबाथाय मोसाब्रबलायोबो बाबु। ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, बाबुजों गेलेबाय थाथ'नोसै बेलासि जानायसिम। जायफोरा नायदों बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन, बाय बाय। नायना